Haja halam suko notice tipra nai tong nai joto khajani ta khokte bukhuk songno ang norni logi tongo Jemi de Burma singrok no salbrum brum no khoroksa yakhaite khoroksa political yakhe wanchukurung yakhe ba resak hapani bisingtui chung sini u nangai tongmani koklam panawo chung norokni bagai chung tui phai tongo hai hingke haino hai tinibo belaino khasuksa lukurokni je laithangjak bisio IPFT ni XGS taibo barjamani tipra sorokni samung tangbutang tangi phaijak tei tabu khaino hai statehood demand committee ni convener ni asuk thayo barjamang jak te dopani samung tangan hini ya pere chhawi tongnai sini studio phaisok paijak sini boronggonang japu debor masarno lamsoko sini notice tipra habanogo hambai tini notice tipra channel tini koklam ni bagai kasarma ni bagai te joto hastani lukurok je tini opan naitonai borok nombo ani khakaham te sarik jorani sibaya far फाइदिं के जों सिनि फान्दानो जों फलकमान दिगियाव थांलायनाय पुइलानो सारनो सिनि नटिस तिफ्रानि हाबानक नि बखाक्तै ते लुकुरकनि बखाक्तै ताबुक जे संमारि बुसकांनि सम लुगु सभा संमारि इंनानि थाङै दङ आबनतै किसानि वानसुक मारकले बबा हाय जे ताबुक नुगैमान खा बुसकांगो नरकनि कैंडिडेट बो सागलाय रिजाक मियानि कक्तमा आवै मुंगो तै आबनि यागुलो ताबुक नंनि केबेंनाय बदल ओंखा CPIM Congress tei khoroktam gedalai bodol belaino kotor bodol obo ongkha tabuk tipra hastewo jotini hamsakma bodol ongkha tipra motha bodol a bodol mo tini BJP hapang tei IPFT hapang bai alliance ngi thangka ke tini nor bo haino hai dopkhani bagi tini samung tangmani hini yapire sewi no chongmari batai ne hini norok nongni sal kabai bai sal thang bkhak norok candidate chongmai rikha gabon tuile nung lukurok no tam kokrok sana musung nongni o statehood demand committee party ni bkhaktei belanya hambai akokno sungmani bagai satai klai ora karon jengtini election batanya ni thangna nangla khamu aro kaisa no karon sini kaisa demand jeta single point jeta demand tongoni sini ADC area no base khlaioi katal haste katal rajya sanamni India ni constitution ni সংবিধান ni jeta article 2/3 dara ni bisingti jeta dabi kisajagi phaimani thangnai 2009 ni simi taksu jara phiaba tamunuk jakhasung aro thangnai 2018 ni election IPFT song Tipralen ni bumungoi tini BJP bai katharka Tipralen abni yagulo borok yakari rikha hai hai tini je Tipra haste katal sanamnani bagi wan sukjak lukurok tini Tipra mothawa trik trik khlai borok greater Tipralen ni bumung tisai tumaba aro bakhlai thalai ka tabu Tipra mothani bisingti puno a sanmungno tisajak situn nei phiaba sengtaw nukjakha 2023 ni election ni pore abuni sikangta borok ni khomata ba asuk laika ADC hapongo phaileka hankai nini 23 ni Bidhan Sabha election 13 jona MLA bo jiti phaika tamne bagi greater Tipralen ni san no tuya khani kai tabu o muhurto Lok Sabha ni election phaisok phaika ka sing nukha tabu haina hai borok bo o IPFT rok jebabe borok ni je dabilo yakari tini BJP bai alliance ngi thangka mantri sabha hapka haikene tini Tipra motha songbo mantri sabha haboni nukjakha duita mantri rijakha abo kaisa kai tamhnai rajya mantri rijakha abo bo cabinet minister rijaklia haike nukha tini aro satai klayo sini je committee khlaijak mani jengtini alada khai khlaya nangmani peshone babono जों age IPFT tongfru ba kabang ma borok tongoro sini logyo jarana ki tabuk tongnai bisingo kisuta borok Tipra mothobo bothangka ek somoyo tabuk जों bai tongo karon hingga arabo asa jangnai kri hingga nini IPFT to pain thaka hingga a karone जों amo somoy tongsani sini jeta dabino जों yagoro muinarknan bagai jeta sini borokni biswas paisuk thaingangnan bagai asa badi tonnan bagai जों tabuk sudara sini a dabino जों tisai tongo kai
जों जेफोरनो हटे सेंखा 2009 नि हटे जे आलादा हास्ते सानै जे हिमलाय फेमिलि ताबुकबो जों जया खाइनो सिनि पार्टीनि बुमुं सेलाइजा बिथांखौनो जों जे व्यक्ति आ दाबिनो दै हिम तनाय रक तांसु जरा आ सानमुंगो जेता एडिशनो आलादा सास्ते खालायनाय हिममानि आ जागावनो दंबायखौ ताबो टिकि दं जों नुगै मानो जे नों IPFT नि सामुं तांबतां ताङि दंफोर IPFT नि पार्टीओ नों जे एजिएस हिसाबै जे नों आसुक थाइमानि सामुं तांबतां ताङि दंफोर आफुरतो तिप्रालेन नि हिनै तिनि लुकुरकनो सावयाखनै IPFT गभर्नमेंट तिनि आसुक माने BJP हापांबाय आबो यागलो नों जे आजरावो ताउ तो नों सावैनो पाइखा जे तिनि बरक एलेन्सिं माने यागलो ते कुनो तिप्रा सारंबगे कक सालिया इनके आबो हाकिनो तैसा हायनो हाय ता तिप्रा म था पार्टी रखबो तिप्रा म था बदल रखबो तिनि BJP बा एलेन्सिं गै थांगा तिनि ग्रेटर तिप्रालेन सान्तानिबो जे तिनि आजागा बंनि जे मा एग्रीमेंट्स क्लाइमानि जे त्रिपाठी एग्रीमेंट क्लाइमानि तिनी 6टा 6 आइटेम नतुई फियाबा IPFT रो आजराबो अबाहायके एग्रीमेंट क्लाइमानि यागलोते अबो अमाहायके थांमानि क्लाइ ना ताबुक साना थांगा जेते एग्रीमेंट नि सालायमानि निरा IPFT नि फुरो सालायकिया तामहिनाय सोशल इकोनॉमिक पॉलिटिकल मॉडलिटी कमिटी नै मॉडलिटी कमिटी ताबुक तिब्रान मथर पुनर्ताम क्लाइका पॉलिटिकल रेन आज सोशल इकोनॉमिक आरो हाय हाय फाइफिल काबले ताबुखाय जॉइंट कमिटी जॉइंट वर्किंग कमिटी मॉडलिटी कमिटी बा इन जॉइंट वर्किंग कमिटी ताम फेलाय मुं दं कुन फेलाय मुं करे कारनि IPFT नि पुरो तिब्रालेन नि कुनो उल्लेख करे ताबुक तिब्रा मथानि पुरो आरो ग्रेटर तिब्रालेन नि कुनो उल्लेख करे सरासरि इंडियानि कॉन्स्टिट्यूशन नि आर्टिकल 2 and 3 बा आमा कुनो मेंशन करिबले हयतिबा जे कोनो कायसा सिंगल पॉइंट एजेंडा आरो अ दाबिनो गोसि काहिनी कोनो एग्रीमेंट करि कारण जेता सिजाक दंमोनि जेता एग्रीमेंटा आरो इन द फ्रंट ऑफ होम मिनिस्टर सेंट्रल यूनियन मिनिस्टर नि स्टेट चीफ मिनिस्टर नि अन्य मिनिस्टर शुक्ला बाबू नि विकास बाबू बरकनि फ्रंटो सिग्नेचर खलायजाखा आमसुते आरो मेंशन गारो तो सोशल डिस्क्रिमिनेशन नि कक साना था स्टेट इस लिस्ट तो जेता क्लाइमानि स्टेट गवर्नमेंट से आज ये एग्रीमेंट सिजाक दंमोनि जे कक लाम लाइमानि आ एग्रीमेंट कक लामना स्टेट गवर्नमेंट से पूर्ण खलायनाय हाय हिमाय खलायवारा अब से आबो साना था गारो तो सेंट्रल नि हटे बिल पास को खायतु बुजांनाय अमेंडमेंट खायतु बुजांनाय अब तो कोनो मेंशन करि आरो इनके आरो साना थांगाखाय जों सिनि जनगण कायसा बुटुआ सानामानि ताबो अमो एग्रीमेंट खलायका ओ एनसिनि पुरो मॉडलिटी कमिटी सनामका हाय हनै आबो कायसा सोर्स इनके आ समयबो नायनायदि आ सोर्स आबो तामनि सोर्स नाय आ नायदि आ समयबो सिनि मेम्बर बाबू एक्स मिनिस्टर निने IPFT एनसिनि समयो बनो निनि दिल्ली नि हटे निनि मॉडलिटी कमिटी नि फेवर खूब इंटरेस्ट कै सावया कनै बो मंत्री सब हाबैका ताबुक तिब्रा मथाफुरबो बन बनाय दे ताबुक बिना मॉडलिटी कमिटी बेंक थाकाबा मेम्बर ने सिना दा मेम्बर ना सारा मुसुंगो बिनि आ मॉडलिटी कमिटी बर थांगा निनि आ मॉडलिटी कमिटी ताहा बर थांगाबा ताहायताम नोंनि जॉइंट वर्किंग कमिटी अफ फायका नों आगिसे साजाक निनि आ मॉडलिटी कमिटी बिसिंग तिब्रालेन नेका ताबुक तिब्रालेन बिसिंगो तंग नामब्ला एडीसी बावले तिब्रालेन डिक्लेयर खायजन नामब्ला जरि आबा हिंजा के सिंतिनि कैंडिडेट सेटअप खाया नांगिया लोकसभा कॉन्टेस्ट बदल कताल आसेन नांगिया बदल कताल आसेन नांगिया आमोटानि को इंगे आरो तैसाव सुनन मुसुमानि को गोबांमा लुकुरकनि सोंमुं ताबु तिनि नरकनि जे पार्टी कताल एखबा बदल कताल आसाय मान रगै आ जागाबो तिनि लुकुरकनि कक के अबनो जे तिनि बुबाग्रा जे एग्रीमेंट क्लाइमानि त्रिपाठी एग्रीमेंट क्लाइतो मानि बिषय आबन तिनि बिसि कक तिनि कक लामा सालायनाय तामनि के चंगमारि सामपर लुकुरकनि सोंमुं बांग्रु तिनि नरक बदल कताल कारिमानि आजागावो त्रिप्रालेनि कक साजागिया तिनि IPFT रखबो आबनि यागलो त्रिप्रामथा बदलबो ग्रेटर त्रिप्रालेन आज एग्रीमेंट करिखा गे ताबुक नरकनि जे बदल कताल जेमन स्टेटहुड डिमांड कमिटी जे बदल कताल
abo tabu lukurokni sungmung abo kaisa tipra sarokno oroi poroi khlaideni bagui yakaba chikon pati sunambo yakni sakni asuk thaini bagui kok saw hnai je lukurokni je sungmung abon tile nung hasteni lukurokno yakeba notice tipra naitonai rokno okokno tam sarangno akok kai jarana ki abo hai wansuk tonai lukurokno ang saramusungo nini sathai kama jakhna hina ang khaklayo nung greater tipalani bung sai tungo nung IPFT tibrale ni bung sai tungo Mantri Sabha asugoi block chairman ngai panchayat ni chairman ngai te kisuta tongo tiprasani bisingo khub gyan ganang jago tiprasani kisuta kormosari neta hin khaitonai rok bo sadharon kaisa promotion bini diebar ran bagino nini pura jati ni bagai mane hamya jukti phun ri mana hase सरकार नि गुलामी खाजन बगी बरेडी दङ पुरा जाति न अरनो वानसुक थाइक्लायो जे लीडर बो नष्ट खलाइका माने बुल काम खाइका काय पुरा जाति दङ संथौ जे ताबुक एग्जांपल नाय कोनो कायसा डॉक्टर जदि बुल ट्रीटमेंट खलाइका कायसा रोगी थिनाय कोनो कायसा इंजीनियर सिविल इंजीनियर फुं जे कोनो इंजीनियर जेटा बिल्डिंग सामने फुंका कंस्ट्रक्शन खाइनेका बोनी प्रोजेक्ट को बुल काम खलाइजका गा कासे बिल्डिंग बा कासे प्रोजेक्ट से नष्ट नाय जातिनि जे लीडर बुल काम खलाइगा बुल सिद्धांत न हागा पूरा जातिनो दं संनाय के आबो हायनो तिनि सिनि लीडर अफ न किसुता बरर मिसगाइड खलाय आबो आं सारे के सानाय कारण के निजिनि स्वार्थनि पूरण खायनो बागै लीडर का हम वानसुक दंफुनो बिनि खुजुओ दिल्लीनो तमफ्लाय कान मन्त्र abo hai rinai borok gotongo abo hai borok no dini golok kai upfuna song tabukai tabuk sini bung saraja jeng jehetu tabuk borok ni dolno sajaya ba borok alada statehood demand committee party committee ke sengte kisa step na hamani tabuk sengte sa step na hamani abo ungli ahne sengte sa step na hamani abna sajaya angna rongni kok ke abono jeta bini sathai kama sagai tongo jeng dini statehood सानै सिनि लगी बररक समर्थन फाइका हांकाय बिनि कुर्सी कमाय थानाय राजनीतिक गतभाबे बतिनि कुर्सी आसुक दङ बिनि कुर्सी कमाय थानाय मंत्री सभानि फाइनाल इलेक्शन तो बुजि दिगलाबले आ जिनिस नले बता नासिक दंबा जों तो अर साबुंख्लायो जातिनि बागै हिसि जों ताखो जरा सिरखलाय फैयो तिनि तिब्रासरक सिरखक माने बिसिं दैनो तिब्रा राज्य तिनि राज्य ओंगि फायो निनी आगे राजा महाराजा ने आमलताम खलायखा निनी त्रिपुरा कासे देश दं माने स्वाधीन देश दं माने हिनि सालायजो राजतंत्र चालक जों माने आ राजतंत्र न निनी राजा महाराजा ने रक्तम खलायखा इंडिया व थागे कासे डिस्ट्रिक्ट सामने खनाबले इंस्ट्रूमेंट एक्सेशन ते निनी मार्जर एग्रीमेंट प्लांगे का अन्य स्टेट नि तुलना नायनि खाय चीनी अ स्टेट खाय चीनी अरनि जनगण खास हिसाबै लेखा परा सरगै चिरिखकलाई सानलाई डेमोक्रेसी गणतंत्र राज्य तंमा बायसि सानलाई तिनि त्रिपुरा कासे डिस्ट्रिक्ट सानाम रिजामनो तिनि पूर्ण राज्य सानामै तुब्लाई तिनि अर राज्य सालकलाई तंलायब्ले हायको सिंह तिनि आलका स्टेट तो तिनि अन्य स्टेट बे दाइ रिजांनाय रखायता हायके तिनि जोंबो ओंगि थामायगामु गे अबोतेसा नों जे कक सातानि मतिन लुकुरकनि कक थाय जे नों तिनि थासिमो खलेनि माने जागवा तेकाइसा अबो कक संनाय मुजुंगो तामनि हेमानिले अबोबो आसायो कक तामनि हिंके लाइथानाय बिसिरगो तिनि तिप्रा मथा बदल याखेबा बीजेपी बदल तिनि बरनि बिसिङो गोबां मानासिले मुंतं माने ताइसे फिरगैनो ककनो हेननाय नांखा आजागाबो नुगैमानखा बरम गोनां एक्स सीएम बिप्लब कुमार देव तिनी बिनि ति गोबांमा लुकुरक कमेन्ट हामिया खलायका तेबनो तिप्रासनो गुलि रिनाय तिप्रासनो तिनि ककनाय हायनि गोबांमा कक सिलसाम फाके तिनि फियाबा ताबुक जे लुकु सभा संमारि बातायन थांतानि बखय तिनि याक बा याक मानजुलायै हिमलाय मानि बसकांनि संमारि कफ्लायनि बागै तिप्रासानि कक सानाय हिनि याक रिसिमानो रुगिले नंनि स्टेटहुड डिमान्ड कमिटी बदलनि बुखाते नों बाहायके बा बो बाहायके नों कक जानाय मुसुं हास्तेनि लुकुरकनो बेले हामबाय नोंगा ककना आना सिंमानि बागै जों नुकमानि जेता ताकसु पर्यन्त बास्तव त्रिपुरा मथा बुसावैनो हटे आसाय फाय आङो लुकुरक थानि काया सोंनाय त्रिपुरा मथा आसाय फाय माने माधव बारिनि हटे
माता बारियाव जेफ्रु TSF ते नेशुनि रिंमा बाय आरो CAA नि प्रोटेस्ट सिटीजनशिप एमेंडमेंट बिल नि प्रोटेस्ट खालायथानि आबनो अपोज खालायथानियो चीफ मिनिस्टर आसामनि चीफ मिनिस्टर तिनि बिप्लब कुमार देब चीफ मिनिस्टर बनी होम मिनिस्ट्री बतो बिनि यागनो दफ्तर होम डिपार्टमेंट के पुलिस प्रशासन बिनि यागो तंगो के पास होयनो मादो बारिबो जे प्रोटेस्ट खायनाय स्टुडेन्ट नि पुरो साकाव गुलि चालक जांमाबो के तिनि नायनाय खांके बरकनि जेता प्रार्थी नायबो तिनि बिप्लब कुमार देब नु तिनि निनि बीजेपी नि कैंडिडेट का MP के तिनि तिप्रामो थांथुन IPF तिंथुन जराना कि CAA नि बागै प्रोटेस्ट खायनाय र चिन TSF संपुन उंथुन बा अन्यनो जराना कि CAA न साजै आंनाय र एक समय गुली चालायखा CAA ने प्रोटेस्ट खायतने निनि बरमुराबो गारि नि कासुय तखरब जाखा निनि बिश्वजित देवरबा फायरमैन बबो लामा कासुय तखरबय तकजागै थिका हाइक्लै CAA नि प्रोटेस्ट खायतने लेखा कांके 10-12 जना बरक सौइका जेता फोकास थांमासे निनि और नायनि कांके तीनटा घटना तो एकदम कटर खे नुकजाखा निनि माटबारि कायसा निनि बरमुरा कायसा ते कायसा निनि कांचनपुर इनके आबनो पगलाई तिनि बाहायक्लाय दर निनि तिब्रासानि हामकरानि बागै हिनै बिप्लब कुमार देबनो भोट लायनानै ते निनि BJP नि कैंडिडेट नो भोट दिनाय आनी कायसा अब सोंमु सिनि लुकुरंनि थानि जारानाकि तिप्रा मथा खायनाय IPF ति खायनाय ते तिप्रा सरंनि हामकराय नायनो रोंनि थानि कारण जे बरक नो गुलि करिखा बनिनि बागै क काहाम सानाय निनि हामकराय तुबि फायनाय आबो बमा हाके वानसुमनि क्लाय केसों तिनि साना थांगा अंकाय जेताउ जे एग्रीमेंट कोनो सानाय आं किसासा नुखा गोबांबा जोंनि नेतृत्व नेरनि बिसिंखौ सालायमानि खानामानि हायकेनो आनि अबजारभेशनाव आफाइन क्लायो जेटा एग्रीमेन्टआव सही रहजक माने যতদিন পর্যন্ত নিনি কমিটি জয়েন্ট কমিটি যেটা ফর্ম খাইছে গেছা জরাতে নর কোনো এজিটেশন মুভমেন্ট খাইমাংলা প্রোটেস্ট খাইমাংলা একে আর ততরাও দখৈ দুমুই দি রকম হাইক্লাই খাবলে দিগরানি মিটা তে ইয়কমায়া জাত একে যাতে অ ইলেকশন পার ओंगिबो बरकते अंखरि फाइनानि BJP बेकागै फाइनानि ते सम्भावना करिखा गसिनि अनिमेश दा बनो सामखनाव मिया दा बरो YouTube का चैनल मन्त्री चिकन जागु बताखाय माने आसुथाय चिकन जागु आरो बनो बतो साक साकनो कंप्यूटर इंजिनियर नि परिचय रिबले बनो रिखले साइंस टेक्नोलॉजी डेभलप फाइदि सिनतिब्रा सरकनि बागै टेक्नोलॉजी रो डेभलप खाइदि जा नि बलंग एरिया व तिब्रा सरक तमबा फरेस्ट डिपार्टमेंट निका अगनि ने टेक्सटा प्रिंटिंग प्रेस दागमो जनरल एडमिनिस्ट्रेशन हाइके बनो मोटामुटी तो बंगनि सरकार बनो हिसाब खाइनो बिनि क्वालिफिकेशन नाइनो दफ्तर के नाइन खाखलायो तिनि बो आ पडनो मानमान यागलो ताबुते पडमानाम जुगो हाइ हिपाहिबले एके बो पडनि दा हामजा नागि तिब्रासा दफानो मुक्ति दिनानि जेता बो सामानि कक आ कक दानारकनानि अबसे आनि थानि केताव माने सोंमुं दं बंथानि केते के साहायनो हाय नाइटमे नोटिस तिप्रा नाइटमे जतो ताखोते बुखसनो सिनि पान्दाना संतेबो माने कुथुक फासिङो जों थांनानि बखथानाय जरा त्रित्र ख्लाय नरक सुनो फुइलानि सिनि पाइथाक जरा लगरि बितंनि के सारनो ते के साबनो सोंमुं ताबनि हेके ताबु कैसा किफले फुइलानि ककनो किसिसा नावै ननो सुंनानि फासिङ थांगो ताबनि हिमालले तिनि तिप्रामो थांखा तिप्रा हास्तिनि ताबु जतन स्लाय हामजाक मानि बदल याके बुबाग्रानो ताबु तिप्रा सारो पुइदो सावि नासिबाय दङ 6 month जरानावै लुकुरकनि लुकुरक नासिंजाक बुबाग्रानो थिक कबै सामंतांनि बुबाग्राले तिप्रा सानो मुथांगि माननाय तिनि राज परिबार बा राजस्व ख्लाय बरनि कुनो रांनि अभाब करै माइनि अभाब करै तिनि तिप्रासानि बागै कक सानाय तिप्रासानि बागै मुथागमानि लामा तुनाय हिनि जे बुबाग्रा नि ककनो लुकुरक नाय तमनि जागुलो तिनि निनि ककले अ जागाव बबाहाय सामुं दनाय लुकुरकनो
tabu aku ko sana thanga kai thaisingbu anga kisa kokno lekhai ka chini cheta tak bortomane je bubak rahine to jeta borok mani lai tongmani borok ni সংগঠন ka tipra motha jefru asayo jefru kasai pheyo abono kha mato barine hote shuruat mani ka borok tini emon borok banya malai rikha yartai khalai ka jeta borok ni tipra sarong ni saya khaini borok bai hini hisaimon uta ka tini aro buba kara hini tipra sarok to hamjak laikya ka tipra sarok ni hamkrai chini ras family ro busuk joroti taksuk jora hamkrai khlaia abo to chini borok ka hamno saimano karon hingke जों नायनि गांखा chini borok tabu roman script ni जों sirkhogui sanlayo te kok borok bai ma srenglainai ma phurenglainai hini bo sanlayo ka aro satai klayo tini ras family rajtantra furu kok borok ba sabo chini raja maharaja rok jodi develop khaituman tong hangkai जों दिनै जोंनि बासानो जों दिनै बुंथानि सानथाय लाया राज्य सरकार बा केन्द्र सरकार जों सानथाय लाया दिनै अन्य स्टेट तो जार स्टेट नि जार जातिनि बासा सलिन दंले इंडिया रिजनल लैंग्वेज गोबां स्टेट जार स्टेट सलि दं फेबा जानजानि मीडियम इंस्ट्रक्शन दं ककबरक मीडियम तिनि दं नामाने राजतंत्र फुरु तिनि ककबरक डेभलप खायजाखाय ताकसिनि तम करि दं हम्बा सिनि निजिसो स्क्रिप्ट दं हमो नोंनाय दियारो राजतंत्र फुरु निनि राजारंनि राष्ट्र भाषा से बांग्ला भाषा एडप्ट खायजाक सिनि तिफ्रानि राज फैमिली रक एडप्ट खायकेबले निनि रवीन्द्रनाथ का महाकवि नामका माने बांग्लानि जे राइटर हंकाय तिफ्रानि महाकवि फैका तिफ्रा सारनि जे राइटर ककबरकनि सिग्रों ककबरकनिबो तो कथमा सिङै दङ गल्प सिङै दङ कविता सिङै दङ कगलब कथमारक का आ कक थाइरकले सिनि कक बैसं सिमांगला खावैदा सिनि राजारक आपनो प्रमोशन खाइमांगला खावैदा राष्ट्र भाषा डिक्लेयर खाइमांगला खावैदा आगि का आपनि यागलो बरो जेफोर मार्जर एग्रीमेंट गो आफुरबो तो मेंशन खाइमांग कक बरक भाषानो तिफ्रानि ऑफिशियल लैंग्वेज मातिनाय तो तंग मार्जर एग्रीमेंट इंस्ट्रूमेंट एक्सेशन तो तंग गरे हने आं खाखलाय आरो नायनि जी लुकुर अब आं सामन को गया दिनै जारानाकि शिक्षित महलनि समाज रक वानसुक ताइक्लायो सिनि राज फैमिली रक तिफ्रा सारनि बागै बसे हामखराय खायख्लांखा आगिबो दिनै किरीट विक्रम बबो एमपी चालांखा दिनै बिबु कुमारी देवी बबो एमपी चालांखा बरकनि समयो कांग्रेसनि पिरियड busuk jorotei tibra sarni hamkrai ingkha bichar khaini je jaro wan sugi nai abo ang sajanai ko gya tini jaranaki senior citizen okra sakra rok a din no a somoyo je banjiwi phainai tongi phainai rok borok tini kamken saimano tini naini kangkai tripura rajyo wansat tripurani samasya simi जों sini netrangni bisingo bol salayo फेबा सिनि किसुटा नेता न हिरमान गोबांमा नेता या जेटा नेता टप पोजिशन नेता तंगने रक न बरकनि नुखुंगो न वान जिटा फानि बरक बाय गोरोंजाक रक तंगायो एकाय जे नेता रक आगि सामानि जे तिफ्राजक बोरै वानजुक चलाबाय काजाखा हांकाय बिनि एसटी सर्टिफिकेट कैंसिल खालायनाय हिनै दाबिति सालायका नुखा सिनि केबया तिफ्रा मथानि जारानाकि एमएलए तंनाय बा एमडीसी तंनाय रंनि बहुतिनि खानामानि अको तिनी जे बरक नि हयते एंगै तिनी राज फैमिली नि हयते जे बररक राज परिवारनि बररक तो कुन दिने तिफ्रासा बेकाजे याखो तिफ्रानि नों कायसे बरक फुनुला बु राजा तिफ्रानि बुरि बेकाजेखा बु तिफ्रानि राजकुमारी तिफ्रासा सला बेकाजेखा केबो रियां बेकाजेखा रियां सलाबाय केबो जमती सला बेकाजेखा राज फैमिली नि बुरि रक केब देबरमा बेकाजेखा नों कायसे फुनुबे मुति फुना कायजा खायने हयते बसला के तिब्रा सरं बहिताम हामक्राय तुका बंदु खुं खानासे गसिग्राया एका तिनि जे भाषा कमामाने तिनि ताबु कम कुबुइकक सावा हायसे आरो राजनीतिक कारणे तिनि आं राज फैमिली न साया सामानिया जेतो कुबुइकक सिनि ककबरक डेभलपिंग आं मानिबो राज परिवार न हटे सिनि ककबरक भाषा कमाबाबो राज फैमिली न हटे नाय नों राज फैमिली हिने आगरतला करता तरता जत फैमिली तंनाय खर बुसुंनो ककबरक सालायमो खाना ककबरकनि क थाइजा दमा सेहरा द तंबायसि जाति बुरन हटे कमा खाबा जों हाइन जाति कमा खा कमा हाइन सालाय हाइकेन तो कमा खाबले
Nini jati tekesa jati bai lukung khalaika ni na bo convert thaka ni DNA bo to change sing thaka ka hakin mixing thaka ble ka sini generation to hakin truk truk sing change sing thango slai jagi thango ka abni bagai sing tini chini jati no protection te survival ni bagai te aro development muklayo sini sob kishu sing man ka ke sing jati no develop khaibu tisani sing tabuk survival manchi tongna ni si jaga kring kai sing jati no sing bahiki develop khaine tabuk sing development ni sikang sing banchi tongthai jak jeta proyojoniyo jinis singa pono nanglao kabune bagi je sing tini jeta tabi khlale family taksu jora ADC area no pono sing protection khlai singarote 1000 bosor tongui thangmana jat tongui thangmana ni kaise security ingkhaisi singaro develop khaiti sanable sing je jaga no develop khaiti saka singaro mas ma tongya tor tongno apni kuno guarantee kring kai kuno assurance kring ke singa dunia no develop khaibe tam labba Nete se koko sungnamu sungo ni khukti sing kobang ma tipra mo thaya kheba BJP ya kheba IPF tini ti sing kobang ma khnawi manka ge tini obon slide sekang tini BJP hapang ya kheba tipra mo tha IPF ti hapang phaya sekang tabu sing lai thangjak bisirogo kifili thange jodi saibana thanga jemon tini CPIM ni jora angkha 25 year borok asuk thayo hapang haste hapang salogoi thangka ke borok ni jorao tiprasani uje tabuk nini khukte je sing khanamani o man thai shok thai sanmung rok tamgui ase na ni ba o bhai ke tabuk je khoroksan ya surmai ke te sini CPIM 25 bosor sai thangmani yagulo mungsa samung tang rok ni bisung bakakte tiprasa hampai ni bagi busuk jora wan sukja khana ba CPM rok tam khlai klang khana abon ile nen tam sa tabu CPM rok ni sana thanga gai ek somoy to pura India bo Congress rok rule khlai mani tirpura bo ek somoy lagatar Congress rok sarkar tongkha gai Congress bai to sini ras family rok no bisit kai involve tongkha somoy bo ke tini CPM kha kaisa गणतांत्रिक ब्रक डेमोक्रेसी आगे कम्युनिस्ट ठीक दङ बरकबो तिनि आन्दोलन खाया इंगिया खालायखा CPM रगबो तिब्रानि बागे अनेक किछु खालायखा काहामो खालायखा हामेबो खालायखा हायसे तबे जों डेमोक्रेटिक वेव सिनि माइनरिटी ओइ थांमोन बागे सिनि पपुलेशन कम ओइ थांमोन बागे माने तिब्रासा जाति रंगिता संक कम माने बागे तिनि कम्युनिस्ट नि जेटा थ्योरी बाय गाय सिनि जाति रगनि जेता नांगमानि प्रयोजननि स्वार्थे जे नांगमानि अब जों फुलफिल इंगिया आग बागिनो तिनि जों समयनि स्वार्थे सिनि जे दाबि सानमुं मानथाय रंनोबो जों आपग्रेड खाय दिसायलांनायनि प्रयोजन CPM जे प्रो रुल खाय दंगो आ समयो जों सिनि आ समयनि अकरा साकर रगबर गवानसुकलाय तिनि TTADC सानिटुका 6 शिड्यूल का आपने सिकंग बरो कैसे यूनियन टेरिटरी सानी तुका आपने बरे तिनी यूनियन टेरिटरी नो स्टेट के अपग्रेड के तुका प्रयोजननि साथे अब दाबी 30 जगै फाइट दङ आगिन दिन बनिनि CPM नि समयनि जन शिक्षा आन्दोलन बरो खलायका शिक्षा न तयै अब काहाम तिनी एक समय राजतंत्र फ्रो तिब्रा सरकनि शिक्षा नीति कुनो करे सोलोंनानै कुनो व्यवस्था करे आपने बिरुद्धे बरो आन्दोलन खलायका kaham kai जों प्रयोजननि साथे समयनि साथे जों सिनि आपडेट मांगनाय सिनि जेनेरेशन दिसाइड खालामनांखाय कुसुको तिसानांखाय बुनि दफा तिसानांखाय ओमफ्राय आबनि बागै जों दिनै अ ताबु 2023 सपयका 2000 नि बोसोरनि परेबो जों सिनि वानसुंबाबो जों मासलायनाय बुनि जाति द फरक बु दुनिया नि वानसुक दं हानाय दे रकेट साइंस बाय खलायतिनि नि मंगल ग्रह थागैसे आरो से तेगैसा पृथ्वी हाय बरक थाङै मानसि तंनि वानसुकलाय दं थानि सिनि जाति रके जों तिनि ओ एडिशनल राज्यनि क्षमता तुलायने हिमासे पुनर राज्य सालामनाय हिमासे आरो से गथकलाय आंलाय तलाय कायसेबा साव जोंहाबो नांगिया दाबो सालाय दङ जों नांगिया नै गै अर्दो वानसा तिपुरा जागा बागलायनो हानानै माने कुन को गेबले तिनि जे मेजॉरिटी संका बनो डेमोक्रेसी वो रूल खलायो सिंगरो 20 ता सीट चिनि तिपुरा सर रिजर्व तंफुनो नों पुराटा स्टेट नो रूल खायनि क्षमता नि थानि क्रै डेमोक्रेटिक वे नोंनि जागो क्रै क्रैनि कारण नि सिस्टेमेटिक से हाके सनामजा
राजतंत्र अंके तो नहीं कैसे फैमिली पूरा तो दुनिया न चालक मा खामो राजतंत्र तो नहीं क्षमता राजानि बसके राजा नाय डेमोक्रेसी तो मंत्री नाय बाहाय कोनो कक्रिबले का आबुनि कोनै जनगण जे बरकनो भोट दिवै जितिरिबो बनंगो अंके बो जनगण न भोट दि अंके जनगण तो ताबो इंडिया नि जेटा डेमोक्रेसी हिमपुनो इंडिया वा सोशल डिस्क्रिमिनेशन को निनि कम्युनिस्ट पॉइंट जाति पार्टी तले तंगर जखन नों साकानि कोमो सासुया मानजुमा निकलायो साताम निकते केसे कोकनो बेलायनो नांकुकमानि लुकुरकनि नाहारमुं बा लुकुरकनि सान कोकनो आंनो किसा सिंना मुजुमनि लुकुरक कोकनो बुजिनानि बागै बेलायनो नासिंलायजा तामनि के अबनो सिंना मुजुमनि कोकगे हाय जे तिप्रासारक ताबु गोबां मा सिरिसितिनि सिमिनो जों जेमन नुगै मानका तिनि कांग्रेस नामालो जों खोनाबै मानका किरिबासी आदिबासी सुन्दुक बसं काशा बदल स्लाइजाक खांकेनो बुमुं तिप्रासारनि बुमुं स्लाइजाक मानि ते आबनि यागुलो सीपीआईएम नि जराव हके उपजाति हंजाक मानि आबनि यागुलो तैसा बीजेपी आईपीएफ ति हापां खापरो जेमन नों आईपीएफ ति तांबतां तांगै तंमानि जरारगो जे एजीएस नि आसुक थाइनि जरारगो नों जे क्लाइ तंफोरगो आपुरुंके जनजाति उपजाति हिनि जे बुमुं जात मानि आबनि यागुलो तैसा तिप्रामथा बदल टीटीआरसी हापांगो आसुकमानि यागुलो अंकै तिनि जमातियारि आं हालाम जतो बेबागै रमै तिप्रा साहनै बुमुं खलजाक मानि गे तिनि थंगरं बदल कायसा स्लाइजाक खांकेनो तामनि बागै तिप्रा सरकनि कायसा बुमुं स्लाइजाक मानि दां आबो कायसा लुकुरकनि सोंमुं ते कायसा अंकै तिप्रा सरक चिकन पार्टी खलायै चिकन तिनि रमदै तागनरबो फाइजावका टीएसपी पार्टी गोबांबा तिप्रा सरक थांचा माया थांचा अंगै गदालै याप्रिबाखा सामुं तांमायनि उखलगो बबहाय कक तुमारक दंना आबो लुकुरकनो किसा नायतंनाय जतो नोटिस दिफ्रा नायतंनाय लुकुरकनो कामि आमसाय आसुगैनिनो कक नायतंनाय रकनो नों किसा साबिखनारि औ बेलाnya हामबाय कक सोंमानि बागै दाबो साना थांगा हांकाय कायसांका दुइटा प्रश्न कायसांका कथालाय तंमायानि बागै नेटवर्क कायसा हंके कायसा बदल स्लाइजाखा हंकेनो तिप्रासरक नि जातिनि बुमुं स्लाइजागै थांगो माने कगो अरो साथायक्लायो जातिनि बुमुं फाननायले जोंनि जे तिप्रासाहनि जे परिचय दिनाय रक साक जों निजिनो जायाक्लायो ताम दिंकाय तिप्रासारकनि पहिला पार्टी खामानि बबो दाबो साना थांगाय त्रिपुरा TUJS नि त्रिपुरा उपजाति जुब समिति का उपजाति बुं सेबानि सेबो त्रिपुरा सरं थेबा कनाब्ला आरो वानजि पार्टी बा ओनजि पार्टी तो फाइनि दला हाके सानदे हिंद साबाया गारा साया काम सबो खलाय त्रिपुरा सा खलाय त्रिपुरा सानि बिसिंग जे सिगित हिनाय र बरं नारा जाया काम फायो साकसाकनो उपजाति गसिका सन्दक किनि सानामनाय बसाबा संदुकता दुबुदुक त्रिपुरा सरं पार्टी न त्रिपुरा आबखाय जारानाखि कम्युनिस्ट नि आइडियोलॉजी बाय चलनाय र आबरखाय संदखिनि हिनका काहायकेनो तिनि आईपीएफ तिनि फुरखाय आदिवासी नि गसिका इंडिजिनास माने आदिवासी इंडिजिनास एते केसे मिनिं दङ देशी माने देशी विदेशी माने काहायपुनो आजागाव जे शब्द इउज खायजामोन का आदिवासी इंग्रेजी शब्दनि गोबांमा दुइ तिनटा मिनिं दङ जत वार्डनि आबाहाय दङ काहायपुनो पुराटा सेन्टेन्स जेटा क्लाइमानि आईपीएफ तिनि जेटा शब्द आदिवासी का आदिवासी माने आदिम मानव फेबा तैसे ककनि ककनो सासुया काजा तैसे कक सोंना मुसुमाने के नोंबो खरकसा आईपीएफ तिनि एजीएस आसु थायो नों आसुगि फायका आ जररगो नों जे नंनि जे कुसुग लेभेल आसुगि तंनाय नेतारकनो नों ओ ककरकनो बरनो यारा याफारका ओ जे ना आ ककरकनो आ समयो सालायका कारण जेफोर पार्टी सानामजोगो आ जराबो आंकरि फाउंडार या पार्टी बुमुंलायफोरबो आंकरि सिनि अकरा रकवान सुगलाय लायका गाबने गुनै आबनि परेबो आबनति एनालाइसिस जों जेफोर आसुगलाय आ ककरकनो मा सालायो समय जे दलबाय ब्रबो मा सालायो कारण सिनि बुमुंनो जों सठिक बायबे ताक पर्यन्त लायाखौ तेदा किसे तंखा जों बरक दफा तेकिसे ताकिसे तंखा त्रिपुरा दफा एके ताबुक नायदि जे आदिवासी माने आदिम मानव माने सिन बरकनो तामखे बुजाखा जों प्राचीन जाति नै
आदिबासी हिने बुझोबो फियाबा आबैया आदि मानव माने ताबुक बोसोर 2023 चलिबो 2024 चलिबो अ 2024 जों फास फायाखौ जोंते 100 बोसोर गलगो दंखौ बा 50 बोसोर गलगो दंखौ जों तागबो 1950 दंखौ माने चिनेवा जेनारेशन ता बुनि छिलाय गलगो क्लाइजाक आबनो आदिम मानव क्लाइखटा माने आ जागासे आ मीनिंगफुल के मेन आसल के फियाबा सिनी जे अकरा साकर ताम वानसुकिबा आ बुंनो नाहालायके सेमिया ते ताबुक जेटा दफा हिनि हिनमानबो 1 दफा 2 दफा 3 दफा ताबुक तिब्राव से तिब्रा जाति बसे 19 ता 20 ता 20 ता कायखा दफा हिनि हिनमाने अ दफा माने ना सिन बरगो बाक्सा दफानि शब्द हके जाति हिनि बुजु आनी जे बुजि माने हिनके आं सानाय आम कोनो दलीय बुजि मानिया आनी व्यक्तिगत बुजि माने हिनके दफा जे शब्द अब कैसे बांग्ला शब्द 1 दफा 2 दफा 3 दफा हिनि जे लांति सजक माने अ दफा से अ दफा हाइकिनो आ दफानि बुं तिनि जमतियारि आं देवरमानि चाकमा मलसो मक हाइके जे बुं तिखलायजक माने आ बुंनि आम कैसे जे लाइन तिखलायजक माने आ लाइन न आ दफा माने जातिया कैसा जातिनि तो कैसे बुं टोना ना कम से कम जे जातिनि आइडेंटिटी तिनि बुं से करेंगे आइडेंटिटी करे अब बुं नो आइडेंटिटी का आ बागिनो तिनि बुनि दफारक जोंनो दफा कटरंथुन बा अलगा जागानि फाइने रंथुन जोंनि जिसि जिनि जातिनि बुं नों जाति तामके जों तिब्राहिन फुन सानानिया जों साकसाक ट्राइबेल परिचयबो बा आदिवासीनि परिचयबो जनजातिनि परिचयबो तिब्रा साहिन फुन परिचय दिता रिलायबले जोंनि बिसिंगो आरो ताबुक साना थाङाखै जारानाखि चाकमा समाजनि बर चाकमा कम्युनिटी रो बर साकसाक चाकमा हिन परिचय रो तिनि मिजु हिन परिचय रो तिब्रासर परिचय रियाले ट्राइबेल हिन परिचय रो ना जोंबो ट्राइबेल सिना जों साकसाक तम ट्राइबेल को सिनायबा जे जातिनि कोनो जातिनि बुमुंकरै जे बरकनि कोनो बुमुंकरै किसिपनि ट्राइबेल सिनि मुंकरै बले ट्राइबेल माने ननि हो मखरा तखरा हिमाइबले माने जातिनि कोनो बेराबेद करे बेराबेद बोलते आरो बुंसे करे कि आबेनि आइडेंटिटी करे कसं तिनि आइडेंटिटी ताम करे केबा सिनि तंथाय दङ तिब्रा हायनि जों परिचय रिबले कसिनि कानमुं चुमुं सामुं रिसामुं जतस दंबले सिनि निजिस्व धर्मबो दङ तिब्रा रगनि गरे वाथाप खायो नि रामफ्रा वाथाप खायो ताबुक तो धर्म दिक दिया थां काय गोबां बरकनो आबोथ कायसा रिलिजियस आइडियोलॉजी दङ आरोबो साजे एकलायने सागांकाय हायपुनो तिनि टपिक तो आबैया हायपुनो तिनि कक लामबो अनेक किसुमा एक्सप्लेनेशन खालायथाने सालायथाने कय ताबुक दल कथालाया हेमानि कक फायनाय तिनि जातिनि कक तो मोटामुटी बुं बाहायके फायलाय आबो साइमा लायखाना जतनो नायो आरो आ जातिनि बुं फायथेनिबो आरो फायसाखुटा दल कथालाया आंखाने आरोबो केबो खरकसा नायनाय बिनिनो सारेनानै बो सायाफोन वानसुबि कनसेप्ट तुइ फायथुन बिनि आबोनो सारेनानै आहाय किस्लाङो तामकाय बारा अनिनि बटेक्से लेखा करं हयतोबा बिनधानि देह रांरि गोनां बनि देह दल गोबां जे दल गोबां बिन कम खनारिसु माने तिनि डेमोक्रेसीबो आहायबले निनि जे बरकनि एमएलए संख्या गोबांबो सरकार आजु हके के जो ब थकक मकक जे खायफुनो क्षमता नाहारै बिनि आसाया बुद्धिफुनो जाया बुंनोफुनो बथेबानाय हाका हायकिनो तिनि जातिबो डेभलपिं यांगमनिबो ते निनि जाति मथांजे यांगमनिबो आजागावनो पुराटा इंडियावनो हायसि नायनि खांखैता ताबो आजागाव जे दल कागलायमानि दल कथालायांलायमन बो आजागावनो कायसा लीडर ते कायसा लीडर बाय मोटा मोटो मिल लायांलायो सिनि बिसिंगो सिनि लीडरनि बिसिंगो हंकाय बाक्सा हंकाय साक न बेलाय कुंचुकजक बायो आबो दङ हंकाय ते कायसा दिक दिया हंकाय कायसा बरकनो जुदि ब कुबुइ सामुं कुबुइ काम खायफोनो खायदुंथुन ते कायसा बरक बनो साइमिया ते कायसा बरक साजे आंमाबो दङ आबो हायबंगो कते एकटा दिक दिगिया सिनि ओ जे वान सुक्लायमानि जेटा आइडियोलॉजी ओ दाबिनो जों ताबुक सानखांखे सानाय बोलते ताबुक जों तो तिब्रा आलादा राज्य दाबि खायदङ ताबुक बो सायतने दङ एदिबा
जोंहा दाबिनो दाबो जों समर्थन मायाखौ ते 50% परे इनके जोंहा दाबिनो समर्थन दिमानो हाइन सानायबो दङ गाय बाक्साकै आरि तागजिसाफोन सावयाखनै सरकार क्षमता आसुपाखै पायो आबायखन तिनि नुकजागै दंले निनि आईपीएफ दिबाहायके आसुगैखा तिब्रा मथ बाहायके क्षमता आसुगैखा गाय सीपीएम रक सानो थाङा गाय बरक जों आमति सानो बहिनसेया आमति रिना बहिनसेया गाय तिनि केन्द्रआव जे आसुक दंनाय सरकाराव बरक बाय गोपन चुक्ति रखनि साइपयो समय समय नि मेबार बाबू आईपीएफ तिनि समय गोपन चुक्ति खाइपेके एनसी बाबू हनि साइपेखा दाबो तिब्रा मथानि पूर्वते 3 पाटासि तंखौ गोपन चुक्ति खाइजा आइके मेबार साइटो नलेला 3 मेबार दानो सामानुगले बिना गोपन चुक्ति ते पाइलिया बो थिकि जे पाइसिनाय गाय बिना दाबिबो ब थिकिसे बिना जे हुइजाक नुकजागि पाइसिनाय औ थिमाने परेबो नुकजाक बाहिमलेना फाला कथारा कत कथारा आबो माय आबो का अयनलाय निकक साजाका हायपुनो तिनि वास्तवै मिलिवो इसिन बररकनि नेटारक जों सिनि बररकनो जारानाकि सिनाय रकनो तैसा सकलगि दं तिनि हा तिब्रा सारकनो का आबागिनो तिनि चिनर दल बांमाबो हिनमानिया दल तो 2-3 टा दल तो दंना नांनाय न नों बो स्टेट बो राज्य बो जातिनि के दल कासे नुखबा जों तिनि नो जेता कम्युनिस्ट राष्ट्र दं माने जिनि चाइनिज कम्युनिस्ट राष्ट्र निनि गोबां मास कम्युनिस्ट राष्ट्र दंले एतके सारो सोंना मुसुमन अबो दङ जे तिनि बुबाग्रा जे तिनि थानसानि हिनि तिब्रासान फियकनाय हिनि जेता यापिरि सै दंमानि आबन्ति खिले नों ताम साननो मुजों लुकुरकनो फियकनाय हिनि तो ताबो नायने खांखाय तिब्रा सारकनो केबो याकुंया तो खाइतुनिया केबो खाइतुनिया ब्ले ताबो जों साकबाय थांनो सिउइ नुगै माबो जानाय आसिनि जतन लुकुरकनि थानाय आंगाबो गबंना मुसुङो जेता जों केबोनि न डिपेंडेन्टया केबोनि साकसाकते हिमनाया केबोनि साकसाकते मालनाया केबोनो आसाय तंजनाया सिनि सामुं जोंनि जे बाय थांमा खायने केबो ननो निनि साथाय नोंथाय तंथाय ननो केबो नगतुन तिफाया निनि बुबागरा हिनि पुनुंखा आगिनि राजन आमलबो प्रजारंनो फाइटमा खलायो सेनाबाहिनीयाव राजारकनि सेनाबाहिनीयाव प्रजारं माथांले निनि राजतंत्रबो ताबो गणतंत्रबो निनि जनगण फाइटमा खलायनाय हयतोबा निनि इलेक्शन बिसिंति फाइटमा खलायो गारो राजानो जत सब किछु तैरि फैनाय हायवानसो बितो हांखाय कोन फुनंगला कारण राजारक आसंग आगिन दिनान खाइतलांजक दं हांखाय ताबो जों सिरिखक सालायनाय कोन प्रयोजन करै तिनि राजतंत्र देश गावनो दंले तिनि सऊदी आरब आरो निनि UAE जेता हिनमाने निनि यूनाइटेड आरब एमिरेट दुबाई बरक तो ताबो राजतंत्र चलि दङ नि थाइलैंड राजतंत्र चलि दङ इंग्लैंड पूरा विश्वनो बरक एक समय रूल खाइ थाङा ताबो राजतंत्र चलि दङ तमने बगे बरक खाइ राजतंत्र बै दंमा खाबा निश्चय बंने आरो राजा बंने बगे काम खायो हायगिन तिनि राजतंत्र टिगि दङ तिब्रानि राजतंत्र कम माने कारण तम आ जिनिस तो काम खाय उपलब्धि खायदि एनालाइसिस खायदि तिब्राओ बुनि जाति दफा हाबखाय खायनि जों जेता सालायमनि सराय सरायके नायनायदि पुइला बु जागा हाबबाय निनि राजबारि हाबबाय क्या राजबारियाव निनि ककथाय कमाखा दा ककथाय फिरक तुमाखा दाखसुरा राजबारियाव जेता कमाय थामनि राजबारियाव निनि त्रिपुरा देश तमनि कमाय थाखा राजबारि हटे कायसे डिस्ट्रिक्ट नि थाखा आबुन परे जनगण चिरखौ गयसि राज्य सालाम तुजिब्ले गाबोन बागै जनगणनि थानि पावार जत सब किछु जनगण चिरखं मातुनाय राजारक सुदु ननो सिबिस दागिनाय राजतंत्र हबो जनगण दागिनाय राजानि प्रजानो दागिनाय सेनाबाहिनीयाव तलांनाय फाइट खालायनायनि बागै फाइट मा खालायनाय जनगण ताबुकनि दिनो हंखाय लीडरशिप न डिपेंड खायो जे लीडर काहाम बनो बिनि राष्ट्रनो डेभलप खायति सव बिनि राज्यनो डेभलप खायति सव बा बिनि जातिनो डेभलप खायति सिटिमन तिनि जों तिनि जेता
लराय खाय निनि kokti je saima mani ke tabu je nung samani kokno tege se sar ni kokno sachuya oi manjunan phasingo thang nai mani ke obose je tabu tipramo thabodol ibu khakte je samutang butang tangi tongmani rok a tang butang rok aba tabu jora ki tipra sarok ni samung butang tangjak mane klai na tangjak ere klai tabu jora jeta samung klai jak tongmani hilmani to arar kono samung to griko agi CPM tongpuru a samung no samung সরকারনি কার্যালয় তো চলিন তংদাই নিনিও চিকন মিকন পঞ্চায়েত নি কাম নিনিও লামা কবাই নি মুম্বাই নি কাম अब तो निनी त्रिपुरा मोठा दतों CPM दतों कांग्रेस दतों BJP दतों चलिन तंगनाय बतो केबे जे आ पटो आसु फाइनाय बखायन नांनाय न अब तो खाय तंगबाया सरकारनि जे कार्यकलाप काम बतो खायन मार खायने तिनि बर खलाय तंगमाने निनी त्रिपुरा मोठा एडिसिव 3 बছর লাই थांगा बैकलॉग तंगा नांगमाने वैकेंसी तंगले जॉब वैकेंसी तलां जायगा दबंग ग्रेटर त्रिपुरा ब्रक एडिशन होते तो पास करे हमया बैकलॉग तो तलां मनो निनी स्टेट बीजेपी सरकार ताबु 6-7 বছর রানিং तंगले त्रिपुरा 40,000 कासाकासि निनी बैकलॉग तंग वैकेंसी जेटा रिटायरिंग थाका गोबांनि जागाव खालिनि थाका तिनि फुल फिलआप खायाबले ताबु गोबां अफिसाव थाङाखै आङो अफिस खालिनो गयो स्टाफ करे खाना फायदि सनि फायदि जेकोनो कायसा सामनि बगै थाङाखै स्टाफ करे के फिलआप खायदि बरकनो रोजगार दि सरकारनि काम दोनखायदि आगिनि 30 বছর 40 বছর सिगांटनि हाइके खलायला खाबले ना आगे एक समयनि जे बरक माइडिं पास टंका फेल टंका जतसे साख्रि माबाय गायनि खानाबले आ समयो साख्रि सिक सरकारनि साख्रिखौ खायनो जुंजुंनाय करे हेने ताबुकोथ वैकेंसी दं जेता क्वालिफाई बरकनो नंगरिदि ताबु काम खलायगा बीजेपी जेता सरकार फायासानि सिगां 10,323 जेता साख्रि न बरक रिपीट नाय नि सामाबलेना हेमंत बिश्व शर्मा सामाने रेकर्ड करले जे आपलो खिन सामाने गाय खाइनार खानाबले दरनि सांबादि रक्त ताबु नायि बरक 6 বছর थांबो बरक नियाबनि कुनो समाधान खाया खायाको जे 10,000 फैमिली बाइके चलिखेना हम तो वानसुक थाइतमो का बरक 5 বছর 10 বছর सागरि फैमिली यागुला बरनि बाक्सा 40 বছর 50 বছর काजक बयस दङ बरक तो अलका जबोट ते एप्लाइ खायमानि लिया केबो खेतो खायनि बाहासु कुकटारनि मत बयस दङ के जे बाहासु हो खायसाना ब्ले तिब्रा सांगतो नवा जइरो फांसन आरो दफानि कुनु मेटर या कुनु जातिनि गतनि को गयाबो बो सरकारनि जेता खलायते दंमनि अब तो खलायन नांगमनि जनगणनि फेवर ताउसु जरा जनगण दंना शुधु जेता कग्रि मते काम खलायजे मोनले तेमन नुगियाखो कायसे जिनिस बरक खायगा हेनि सायमानो ताबुक जे बीजेपी रंगिता रियां सेटलमेंट ने बरक खलायरिखा हेने बरक तिनि आरो आबोतो मानसिकतानि क्षेत्रे बरकमुनि सिंगे नों बरकनो जागा रिथाय तंतंगो नों मिजोराम फुन दंदि त्रिपुरा फुन दंदि बतो इंडियान नागरिक ब्ले नंगोनो जेकुनो जागा सेटलमेंट मारनाय न जदि रिया हाका नंगाबो डिस्क्रिमिनेशन खायमाने नंगोनो ताबसु जरा कि बुबागरा जे सामं तांगि तमु त्रिपुरा सरन बगे मुंसा सामं तांजे खुदा तांगबो तांजे तांगि तमु नाबो तिले नों ताम सानो मुचो ताबसु पर्यंत जेटा कक निमते तो कोनो क्रिखौ कायसे पॉइंट फुलुदि आमो खलाय खायनाय एग्रीमेंट खायमाने आबो तो कोन खायमिया कतो एग्रीमेंट खाबले नि एनएलटी एग्रीमेंट का टीएमबी एग्रीमेंट का ओइ सिगां उदो नि सुबिर एनएलटी सुबिर एग्रीमेंट खायफियो आबन सिगां नि अनंत ग्रुप तेबो ग्रुप गबा एग्रीमेंट खायफिका जेमन 1949 1988 अमाइके गोबां माजार एग्रीमेंट खायफिमाने 10-15 टा एग्रीमेंट पा खेले त्रिपुरानि नि ककथायाव फायुता हाइब्ले ताकसु पदिनि एटीटीएम नि जे एग्रीमेंट एकॉर्ड इम्प्लीमेंट का जरा के एटीटीएफ खायफिनरन संगिजि जरानकि एनएलटी खायफिनाय बा ते टीम बि खायफिनाय बरंगन सिंनि बंनायाबो फुलफिल दांखा बरक जे सानमाने आसमय जास्ट एग्रीमेंट जेता खायजाक माने जे कयेकजन लीडरशिप दंनाय बंनि सिमसे आरो बेनिफिट दंनाय ते बाकी बरन केबनिया माने त्रिपुरा सरन बे कुनु मुंसारा हाम करे आरो कुनु हाम करे बाकी हाम करे का एकमात्र बाकी जरानकि टीएडीसी माने 6 शेड्यूल जेता सनाम तुनाय र बरक सिबिना कायसा एकमात्र त्रिपुरा सरन बगे सक्सेस खायमान काहिनी मानो
आजरानि बागै ताबुक जे बुबाग्रानि एग्रीमेंट खायमानो खाय नों अबो हाय जे टीटी एडि हाबां जे क्लाइ जे एग्रीमेंट खायति फेनेराव खायके निनिबो खावो पुइतोक्री माने कक देखलाय निनि जे उस कक थाय सामानि बुबाग्रा पुइतु खायजोंनाय फोटो आरो कोनो क्लियरिटी क्रिबले नों बाहायके खायनिबा नों आरो कोनो मेंशन दङ आर्टिकल 2 and 3 इंडियन कन्स्टिट्यूशन नाकि आरो निनि संविधान एमेंडमेंट खायजों कक सिजा नाकि आरो निनि ग्रेटर ट्रिब्यूनल कक सिजा नाकि ट्रिब्यूनल कक सिजा आरो कोनो क्रिबले मेंशन सिक्रे का स्टेट लिस्ट नि दांनाय नाकि सेंट्रल लिस्ट नि दांनाय हयतोबा निनि इंडियन कन्स्टिट्यूशन नि शेड्यूल नंबर 1 दांनाय आबो करे कोनो करे के जे दल सीए लागू खालायका नों सीए प्रोटेस्ट बिनि एगेन्स्ट नों प्रोटेस्ट खायथिनि निनि बररक गोबां मा थैलाय थांलाय लायका आ बरक बायसि नों दा यारलायखाय सरकारा आसुकजा आ बरक आबो हाय दल न दाबो लुकरक बाहायके पुचुसा थाय आबो लुकरं थानि आं प्रश्न बन लुकरं ने वान सुबिनायदि के तिनि नायनि खांखाय माधबबारि जे घटनांबाबो आबरक सराय सानाय बरंनि कायसा प्लान माफिक हैगलाय थाङा दाबुकनि जे सिस्टेमाव थांबाय गिटा माइलेज पलिटिकल माइलेज नाहन बागै बरक गनै मुखता आरो ब्रिमा हैगलाय ने बरक न बरक सरकार पक्ष बाय नि अपोजिशन पक्ष मिलुइ सामुंटां माहाय जस्ट तिब्रासार न आरो सेंटिमेंट फ्रां माहाय आबो पलिटिकल नि बरक गेम खाय माहाय नुकजागुटा माधबबारि नि जेता घटना माने तिनि सरकारा आसुकलाय माने नुखांखाय ताबो बरक एक्शन हादिता आरो जे घटना खालाया एते निनि तामनाय 2016 जेता आगरतला आस्तबल तिब्रासार मिसिल फाइतने आईपीएफ तिनि रिफरिक टक जक बाय माने आगरतलाव नुकबाय खनाले 2016 का आईपीएफ ति संग सरकारा आसुबयबो आज ए फोटो बैनर पत्रिका न्यूज रो कम फोटो का खाबले आरो लाथा तिजाक हाय तिजाक बरक टकजाक रखाय का आ बरक न ताक्स पर्यंत बंगनि कोनो सरकारी भाबे केस एक्शन खालायजाखा अरेस्ट खालायजाखा अब हायतो कोनो नुयाखौ बंगनि बागै दंड राय रिजाखा अब हाय कोनो नुयाखौ का तिनि आबंका निनि आइन कानुननि व्यवस्था तिनि जों नुयाखौ ताबु अमथा संबोतो आजागान जागा सगिनाय आ सरकार के दाबी तो करिखान करिखा तिनि सीपीएम तंफुरु जेसलम हाय निनि आगि कांग्रेस तंफुरु जेसलिम हाय दागु ताबना बसरि तंगले ताबनि जुगबो आमुता आव खाजने ताखते बुखुक सम नरक खनाय मानखना जों नरकनो कग्रि मानि दङो तामनिके सालसा याते सालसा जों थंगरं बदल याखे रसाब करं याखेबा केरं कुरुं याखेबा वानसुक करं लुकुरकनो जों तुइ नरकनि खुनजु याखेबा नरकनि खनाथाइयो जों सिनि उ नोटिस तिफ्रा चेनेल बुखाक्ति जों कपिना हेनै फारि जों नरकनो आसुक लेरिया करे जों जरा केसेप निबिसिङो कगलाम सालायबनिबा जों दाखिनो खलमदिगि थानाय जों पाइथाक दिगो जों अबनो जों सानि थानि कखना लायनाय तानिके बरबो ताबु स्टेट हुड डिमान्ड कमिटि हिनि केसा बदल आजायै तिनि सममारि बातायनाय बुखाक थांगै दङ बुसकांनि लोकसभा सममारिबो जे सार पाइथागो अबनो ककनि थानिबो लुकुरकनो किसा बुजिरिनानि बागै सोंमुं तिनी नरकनि जे पार्टी स्टेटहुड डिमान्ड कमिटि बदल याखेबा नरकनि अजे अबहाय आलादा थंखरं बदल आसायै तिनी सममारि बाताय थानिओ उक्लक बा बुसकां ननि नाहारबुं ते तिप्रासानि बागै बुसुक जरा सामुं तांबुतां रखलाय जाकनाय हिनि नों वानसुगि अ याप्रिनो सेलायमानि ननि स्टेटहुड डिमान्ड कमिटि बदल ताबुक चिनी स्टेटहुड डिमान्ड कमिटि आमतो कायसा कमिटि सिको जों आरो कोनो पलिटिकल पार्टी हिनिबो जों साखलायाखो बा आकेबो संसाखलायाखो कारण हकाय जोंनि मुभमेन्ट खालायनायनि बागै जों कायसा कमिटि प्रयोजन नै जों तिनि कमिटि खालायनो हाका अरो जों कैंडिडेट नांमानिबो तिनि तिप्रा मथा जुदि बीजेपी बे कथायावै ग्रेटर त्रिपुरानि इंटरेस्ट जुदि कैंडिडेट सेटअप खायका के जों तिनि कैंडिडेट नांला खम दुइटा आसन जुदि रिखांका का हयतोबा आईपीएफटी संरिखांका जों नांला खम पर बीजेपी बे सरकार कथाया तंखा का जों तिनि त्रिपुरानि जेता आंचलिक दलनि हयते जों
त्रिपुरालेण्ड नि इन्टारेस्ट बा आलादा राज्यनि इन्टारेस्ट ताक पर्यन्त कैंडिडेट करिनि बागै जों कैंडिडेट नानि बाध्य मांखा कताबो सिनि जनगण नगले जों साबनो बुदि नायबा जारानाकि त्रिपुरालेण्ड साजागै तंनाय बा आलादा राज्य एडिशनल सानामनानि सानथानि जे जाजांनाय रक ब्रक साबनो बुदि नाय बीजेपी नो बुदि नाय नाकि सीपीएम नो बुदि नाय जारानाकि आलादा हास्ते त्रिपुरा एडिशनल नाया रक नाय आबनि बागै जों कैंडिडेट रिथाय खालायखा मारैखा जोंनि प्रयोजननि साथे समयनि साथे जों नांगौ कारण के सिनि सापर्टार रक सामनो बुदिनाय बा सिनि जारानाकि त्रिपुरा हास्तेनि आलादा राज्य नांनाय रक सामनो बुदिनाय बुदिनानि बागै जों दरकार हायनि बागै जों आरो कैंडिडेट रिनानि खालायखा फाइनाय साला जों वानसुक लायनाय सिनि कटाल पार्टी सानामलाय तामाव बाहायके खालायलायनाय आबुनि ती सिनि जारानाकि जनगण रक सिनि हास्तेनि जत लुकुरक जुदि नांजाखांखे जों पार्टी फर्म खालायनाय पार्टीनि बुमबो एनाउन्स खायनाय पार्टीनि गठन तंत्र बाहायनाय आबो जों जतबो मिलिमिनो जुदि नांजाखांखे खालायनाय नांजायाखै तो जों खालायनायनि कोनो प्रयोजन करै हाइकेन चलि मानके चलिबाय तो जार जार इच्छा अब तो जतनो व्यक्ति स्वाधीन मत दङ अब तो डेमोक्रेसी आबनि बागै अरो ते कोनो ते बिसि तो कक सानाय जांनाय तो करै कारण हकै जों नुखा संकेते नुकमानि बिसिंथि जों वानसुक ताय दङ जों साक साकनो पयतुमा सानाय जों बयनो पयतुसाया करै जों निजे बाय थांनो पयतुमा सानाय कताबो अ भिडिअ नायै माने अ प्रोग्राम नायै बाक्सा सै वाक टकनि कुटुंनाय बतंनाय कबरक नां कयने मुसुंगो सानाया साक साकनो बरम रिनानि जों पिला मा सरंलायनाय सुदु केबनो नों सै हिंका मुसुक हिंका वाक हिंका आबो बायनिनि कोनो समाधान गैया आबो बायनिनि जातिबो कब कमलिया थाबो थांगिया ताबो नों आनो साजे एकमन व्यक्तिगत ते केसे बरंनो साजे एकमन ब तामा वानसुकै कक साइतं आ जिनिसनो नों पिला उपलब्धि खायनाय गेरेदे बनो बतम साना नायखा नङाबो बुजिनाय गेरेदे बुजिमान परे कम्युनिटी काहाम हामिया वानसुकै के जिसा लीडर फ्रो कक काहाम साबो मुसुक सागा कक खामिया तो साया लीडर काहाम न साव काहाम नि बिसिंबो बतम साया जारानाकि जे नाय तंनाय रक ऑब्जर्व खायदि नायदि आबनि परे वानसुकै कमेन्ट खालायदि होने आं जतनि थानि कबंना मुसुङो गते खा खलायो जतन सिनि फाइनाय चंग बारिव सिनि जे कैंडिडेट न समर्थन खालायन होने आव नोटिस ति प्रनाय तंनाय जतो खाजानि दाखलते बुखुकसं जों तिनि जराननि थानिव तुमानि अ जरान जों ओ जारनो जों खलबै रिसिनाय तामनि केनरक खनावि मान खना तिनि बरम गनां सिनिसार जापु देबरमानि कुक्तै तामनि हिके लुकुरकनि थानिव जों सिनि नोटिस तिफ्रा हाबानंनि बुखाक्तै जों बिचार खालायनाय जों याकारेनिव बोसकांनि लोकसभा संमानि रगै तामनि हिके जों तिनि केबनि थानिव जों बा केबिनि फाइसिं जों खक हेंगै कक सामानिया तामनिके जों सीपीआईएम तिप्रामथा बीजेपी आईपीएफटी कांग्रेस जों जतनि ककनो जों लुकुरकनि बुसकांगो तुनाय ताबुक सिनि उ नांगै तंमनि कक लांपांदनि बुखाक्तै गे जों फादि तिनि उ जरावनो जों नौनि थानिव लेना मा सानलायनाय के सानु बेलायनो हामबाय सिनि नोटिस तिप्रा हाबानगो सुनो तंकेसेप बिसिंतै जरानि फेमेन बागै जतन खुलुमबाय हामबाय।